जिला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो गाहाम अनसायनाय आरो गाहाम देहा हास्थायनाय थाबाय। खोब गोजोननाय मोन्दों दिनैहाय आं बेवहाय आलासि महरै फैनो मोननायखौ। दिनै बिथांमोनहा 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे हाबाफारिखौ लादों। दा बे हाबाफारिनि बायदियैनो आंखौ लांदां बैसागु फालिनायनि जेनाखि बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ आलासि लेंहरनाय बायदि आङो दिनैहाय बेखेवनानै होबाय आरो दा मोसाबाय, बयबो रंजाबाय। जोङो जिहेथु मिथिंगाजों सोमोन्दो दङ गोदोनिफ्रायनो बर'फोरनि रायजो जानाया, बे मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानैनो जों दिनैहाय जेरै मिथिंगाया रंजाखाङो जोंबो मिथिंगानिनो मोनसे बाहागो हिसाबै जोंबो रंजायो। जिहेथु जों जिबि, गासै जिबियानो रंजायोब्ला मानसियाबो जिहेथु जिबियावनो गोग्लैयो, बे जिबि हिसाबै जोङो रंजायो आरो बे रंजानाया बयनिबो जिउआव गोनांथार। बयनिबो थांनानै थानायाव रंजानायखौ नांगौ। जोङो बोसोरसे मानि मावबाय दांबाय, गोजामखौ जों बिदाय होबाय, बिदाय होनानै थांनाय समफ्राव जों जिनाखि खामानि मावदोंमोन बे मावनायाव जाफुंनाय जाफुङै बेफोरबायदि थाबाय, जोङो फिथाइ मोननाय मोनै बेफोर थाबाय। जों दिनैहाय गोदान बोसोरखौ बरायनानै गोदान बोसोराव जाहाथे जोंनि मावनाय दांनाय साननाय हनाय दाजाबथाय आखुथाइजों जों जाहाथे मोजाङै मोजां थांनानै थानो हायो। दा बेखौनो नोजोर बोनानै बैसागु फालिदों आरो रंजादों आरो बे फालिनाय आरो रंजानाया खोब ओंथि गोनां जादों होननानै आं दिनैहाय सानदों आरो। सिगांनि बर'फोरनि रंजालि बैसागो फालिनाय आरो दानि बर'फोरनि रंजालि बैसागो फालिनाय जोबोद सोलायनाय नुनो मोनबाय। नाथाय दासिमावबो गोबां गामिफोर दङ माने गोदोनिखौनो लानानै माने दानि बोथोरजों खाब जायै मोनसे बैसागु फालिनाय जों नुनो मोनबाय थायो। दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? गोदोनि फालिनाय आरो दानि फालिनाय बेहाय सोलाय सोल' जादों एसे, आरो सोलाय सोल' जानांगौनिबो बाथ्रा दङ। मानोना मुलुगा बिराद गोजौ फारसे थांबाय, जौगासारबाय। जौगासारनायनि गेजेराव दिनैहाय जोङो गोदोनि बायदि दौ दामब्लायै जोङो बैसागु फालिबाय थायोबा बोरै जानो। जेनेबा हमनानै ला गोदोनिया 7 दिनाव लोङै जायैजोंनो हगार हरनाय जायोमोन। मोनसे मोजां साननाय मोजां सिन्थाधाराजों खामानि मावनाया बे 7 दिनाव जायामोन। दा दिनैहाय जोङो मोनसे जौस्राङाव लाबोनाय लोगो लोगो जों कम्पिटिसनबो होबाय। जोंनि गेजेराव रंजानाया सोरना साबसिन बेखौबो जों सायख'नो खाबु मोनबाय। बे रंजालि बैसागु फालिनायनि गेजेरजों जेनेबा गेलेनाय आयदाफोरबो लाफायो। बे गेलेनाय आयदायाव लाफानायनि गेजेरजों सोरहा बेसेबां रोंगौथि दङ, सोरहा थाखोमानाय गुन दङ, बे गुनखौ जोङो नैबे बैसाग बोथोराव नुनो मोनो आरो। दा आं आसा थिदों गोदोनि थारखौबो नागारनानै जाया, ट्रेडिसनखौ जों नागारनो नाङा गुबैखौ। मानोना आं सासे मडेल भिलेजनि मानसि, आङो दांथल गामिनि। मडेल भिलेज जेब्ला जायो जोंखौ गुवाहाटी इउनिभारसिटियाव फोरोंदों। बिथांमोना फोरोंफैनायाव बुंदों जेब्लाबो गावनि गुबै ट्रेडिसनखौ दानागार होनदों। जेब्लानो नागारबाय अब्लानो जोंनि हारिमुनि सिनायथिया गोमाबाय। ओंखायनो बुंदों लस्ट टु कालचार, लस्ट टु आइडेन्टिटि। दा जोंनि हारिमुखौ जोङो जेब्लाबो लाखिबाय थानांगोन। खालि एसे बयजोंबो गनायजाथाव नङाबा बेखौ नागारनानै जों गनायजाथाव महरै फोसाबनायनि गेजेरजों जोङो रंजाबानो जाबाय आरो। दा बेखिनियानो। आथिखालाव बैसागु मोसानाया माने रेडिमेड मेथाइफोरजोंसो जों बांसिनै रंजानाय नुनो मोनो। नाथाय गोदो गोदाय जों नुनो मोनोमोन जे खाम जथा सेरजाजोंसो माने रंजानाय नुनो मोनोमोन। दा बे बेलायाव मा बुंगोन? दा बेहाय एसे साननो गोनां जादों। बेबायदि रेडिमेडआवल' थांनानै जोङो मोसायोबा जोंनि जेनाखि रोंनांगौ बे गैया जालांगोन। रेडिमेडखौल' नागिरोबा दा दिनैहाय जुगा मोनसे सोलायनाय फैगासिनो दङ। मोनजानो लुगैयो, जानायावबो जों रेडिमेडखौसो जानो लुगैयो, बेखौ गोथाव मोनो। थिग बिदिनो जोंनि जेनाखि मोसानाय बहायबो जों केसेटजों मोसानो लुगैयो। नाथायब्ला जोङो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आं बेखौनो बुंगोन, जों बेखौ जोङो जेब्लाबो लाइ होनाय जानाय नङा। दा जोङो गावनो खनथारनाय, गावनो दामनाय, जयै मोसानायानो होन एबा देमसि मोसानायानो होन, जोङो बे हाबाफारिखौ लागासिनो दङ।
दिनैहाय लाबोयै लाबोयै जोङो गोबाव बोसोर फालिबोबाय। देग्लाय 34थि जाफैबाय जों चिरां जिल्ला हिसाबै। दा बेवहाय जोङो बे जिनिसखौ लाखिबाय दिनै जोंहा मोजाङै मोजां फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै आरो बैसागु थिलि बेखेवनाय बे गासैबो गाहाय आलासि नुजाथिनायजों लोगोसे जोंहा जाफुंनानै थांबाय। जोङो सिगांनि समनिफ्रायनो बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। सिगांफ्राव जोङो फिसा फिसौ खुंबोनाय जायोमोन, नाथाय देग्लाय एसे साबसिनै जोङो खुंनो होननानै थागथियारि खालामनायजों लोगोसे जोंहा दिनै बे खुंनाय हाबाफारिया मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जाबाय होननानैबो जों बुंनो हागोन। दिनै खारन जेनोखि खुंजेननाय हाबाफारि आरो बेखेवजेननायावनो मोजां जादोंब्ला उननि हाबाफारिफ्राबो मोजाङै मोजांनो जालांगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आयदाफ्रा जोंहा बिदिनो बैसागु रंजानाय बे मोनसे आयदा। गिबियावनो बेवहाय जोङो बादायलायनाय होआसै, जोङो खालि रंजानाय गासैबो गामिफोरनिफ्राय जोंनि बेवहाय बाहागो लाफैनो जों खावलायहरदों। खावलायनाय लेखायै बेवहाय गासै गैयाबाबो 10-15थासो गामि बिसोरो नुजाफैनानै दङ। बिसोरखौ लानानैनो जोङो रंजागोन आरो लोगोसे बेवहाय गेलेनाय आयदा फिसा फिसा गथ'फोरखौ लानानै जोङो गेलेनाय आयदा जोङो होनो नागिरदों आरो गेलेनाय आयदाखौ जोङो दा दसे उनाव बेखेवगोन। आरो बेजों लोगोसेयैनो थुनलाइयारि आयदा जोङो गथ'फोरखौ लानानैनो बिथांमोननि जेनोखि टेलेन्ट, जोङो आखिनाय आर्ट कम्पिटिसन, लोगोसे लिटारेरि सेक्सनावनो बै लिरनाय स्पट राइटिं बेबायदि जों होनो नागिरदों। दा बेवहाय उननि समाव जोङो बे फंबाय उन्दैमोनखौ लानानै जोङो बे हाबाफारिफोरखौ मावफुंलांबाय थानाय जागोन आरो जासिगोन ना?